BPF-नि जय BPF-नि फुंनो बिराद मोजां खबर फुङावबो जुइनिं जोबा मोनायावबो हरावबो जुइनिं जोबा नङा होमबा दले बले UPP-निफ्राय जोंनियाव बुस्थु जाना फैदों बिथांमोना हाग्रामा मैदेर सारखौ मोजां मोननानै BPF दलोखौ मोजां मोननानै जोंनियाव जुइनिं जानो फैदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों माने पुरा जुइनिं आरो जुइनिं ना टेक्टरा सब जुइनिं हा बेनिखायनो खावलायदों गोबां आरो जुइनिं जानो गोनां दंबावो 9 तारिख जिहेतु इलेक्सन एसे सम दंबावो बे 9 तारिखनि सिगां जायफ्रा जुइनिं जागोन बिसोरनो BPF-नि सोद्रोमा नङा होमबा BPF-नि सोद्रोमा बिथांमोनानो BPF-आव थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनानो गावबा गाव गामिखौ गावबा गाव एरियाखौ नायगोन दा बेनिखायनो आङो फुंबिलि समावनो जुइनिं जानो फैनायखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिथांमोनखौ जुइनिं खालामसै लाबो दे जय BPF-नि जय BPF-नि जय हाग्रा महिलारिनि जय नांगोल पार्टीनि जय महेश्वर बर'नि जय हाग्रा महिलारिनि जय महेश्वर बर'नि जय नांगोल पार्टीनि जय हाग्रा महिलारिनि बगान फांसिगौलै बेजोंनि नालाय दा आं बिराद मोजां मोनदों बिथांमोना BPF खामानि मावदों BPF गैला नामा त'फोरावलाय न'खरनिया थाथसे बिसोरो नोंसोरखौ गाज्रि मावनाय नुबा बिसोर बुंनांगोन नङा होमबा बुंग्राबो थानाङो फोजोबलायनाङा सोब फाइन ओंखारबाथ' लानांगोन सासे सानैखौ दोनबानो जाबाय नङा होमबा अयनाय जागोन नङाबा दे मानो गारनानै फैनोसैलाय अन्थ' दे होमबालाय ने जाबाय दे उनाव लोगो मोनगोन थेंक इउ